Hello guys, खुलुमबाय बयनिसिमबो आंनि सनजना ब्लग चेनेलाव गासिखौबो फिन खनसे बरायनाय जालायबाय बिराद गोबावनि उनाव नोंथांमोननि सेराव दिनै नुजाफैलायबाय दिनैनि ब्लगानो जादों जोंना गासिबो माने सिगां फरायनाय स्टुडेन्ट जमा लोगो हमनो नागिरदों आरोना लोगोफोर दा जोङो बेलेगाव थांनो ओंखारदों नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय बबेयाव थांगोन सोरबा फैनो हानाय नङा आरोना खम जागोन जोंना लोगोफोरा दा थांगोना सोरबा मालाय बिराद बेस्थ दङ नालाय बेनिखायनो फैनो टाइम गैयानो ओमफ्राय सोरबा हाबाबो जाबाय नालाय ओमफ्राय फैनो हायानो आरोना स' बिदिब्ला जों जाखिनि दं बेखिनियानो थांनोसै आरोना स' दिनै बेखौनो एसे भिडिअ बानायलांसै नोंथांमोनाबो भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला नायलांबाय थाबानो जाबाय आं दा ओमफ्राय नै स्कुल फिल्ड जों जेराव फरायोमोन गान्धीबारि हाई स्कुलाव फरायोमोन नालाय ओमफ्राय जों दा बे फिल्डआवनो दंफैयो ओमफ्राय नै जोंनि स्कुलाव नायनांगोन नै लोगोफोरखौ नेगासिनो आरोना बेनो जोंना फरायनाया नै सका फिसाया आयु जि मोजां जाखादो नै सका बे बाथौमोन जोंनि नै लास्ट स्कुलनि हाई स्कुलनि गान्धीबारि हाई स्कुल आरोना लोगोफोरनि बेनोमोन जोंनि स्कुला बेसेबा बोसोरनि उनाव दिनै आङो स्कुलाव हाबनो मोननानै बिराद मोजां मोनदों लोगोफोर बेसेबां बोसोर दाखो जों मेट्रिक होनायनिफ्रायनो फैनो मोनाखै लोगोफोर जों मेट्रिकखौ 2017 ना 18आव होदोंमोन आरोना लोगोफोर आं बावगारलाय लांबाय ओमफ्राय नै दिनैसो स्कुलाव आगान होफैबाय आरोना लोगोफोर दिनैसो आरो आगान होफैबाय बिराद मोजां मोनदों माने फरायफिननो लुगैलायदों आरोना लोगोफोर क्लास फिसानिफ्राय फरायफिननो गोसो जाफिनलायो आरोना लोगोफोर स' लोगोफोरनि बेनोमोन ओमफ्राय नै बाथौ फुजायाव साजायनायमोन दां बेफोरो बेनोमोन जोंनि स्कुला नैबे फुजिनि दख'नाफोरखौ मोजां नांसै जोंना थांनोसै मिस बिउटि मिस नेहा मोखां गैयानिया आइनि सानैया खै बोसोर जाखोलै बोसोरनै बोसोरनैल' हाबा जानायखौ नायाखै आङो नै सानैया नै सुस्नि दिनैसो दे गाखोदो लोगोफ्रा मोनफैबाय जोंनिया ओमफ्राय दा थांनोसै नै गारिया गंथाम मानसिफ्रा ओमफ्राय खम जाबाय जोंना गारिया खालि थांनांसिगोन मानसिफोरा फैजोबनो हाया एसे बेस्थ' गोजा मानसिफोरा जोंना नै गारि भर्ति जाखाबाय नुलायाखै नै नै आयं थांनाय देखिदा हागुफुराव थांनायदो दे Bogamatiनि गेटखौ मोनबाय नै ला Bogamati Picnic spot माबा पिकनिक जानाय सिजन टाइमावसो फैसा लायोदां इयावनो गेटआव ओरैनोबा लायादां Bogamati गुफुरहा सोर Bogamati दोननाय नामखौ जायगानि नामखौ गुफुरहासो जानांगौ गुफुरहा नै जों दा Bogamatiयाव मोनफैनानै दं स' गाइस मोनफैबाय नैबे जाबाय बाथौ मन्दिर नै जै आफा बोराइ बाथौ लिरनाय दं आरोना ओमफ्राय दा जों इयाव हाबनोसै बिराद मोजां नै बाथौ मन्दिरा नैबेनो ओमफ्राय जोङो खुलुमबाय आरोना जेबो खाला साला लगायाखै थेवबाबो नै जों बाहाय ओरैनो गोसोखौ सान्थि मोननायनि खुलुमबाय आरोना ओरैबोन बर' बिथांखौबो गावनि थांखिखौ लानो थाखाय खावलायबाय आरो लोगोसेयावनो जोंहा नुजाथि फोरमायनो हादों तामुलपुर डिस्ट्रिक्ट इउथ इपिपिएलनिनो
इपि सेक्रेटारि बिथां कमलेश्वर बर' आं बिथांखौबो गावनि सिनायथिखौ होनानै लानो थाखाय खावलायो आरो गावसोर आर'नाइखौबो होनानै खावलायो आंबो थाबाय नोंथांसिमबो आलासिनि बिबुंथियाव दोनो सोराखाबाय नै जोंनिया मैगं थाइगं हागासिनो लोगोफोरा एख' जाया माला मोनजागोन केन्ने जानो फैनानै मावनोसो नांबायना मारै मोनदों फायनि हायो थाफाय भिडिअ खालामदों आंबो दसे थाहैगोन दायो दे थांलायगोनसै देलाय हाय गाइस होनलायगोनसै नै निहा लोगोफोर दै दा जों जानो मोनलायबाय बिराद खामानि मावबायना जोङो ओमफ्राय दा संनाय खावनाय जागासिनो इनि साइडथिं ओमफ्राय जोंना दयो सार फैदोंमोन आरोना ओमफ्राय इसोरजों एसे रायलायबाय ओमफ्राय एसे मान खालामनाबो हरबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय दा संगासिनो नै लाबिथिंजाय आयंमोना लोगोफोरा गिदिंगासिनो जोङो ओमफ्रायो गिदिंनो बासोबाय ओंखायनो जनानै दोंबाय थायो ये है पापड़ खाने वाला है अब हम लोग गेस्टिक जागोन थाव ओंखाम जाया मा जाया जासोनानै पापड़ जानोसै नै लोगोफोरजों सिगां जाग्रोनोसै आंहा लोगोफोरा हामथाराबा साइसनिखायनो नुजानो लासि सेंग्राफोरजों पसाय जाजानो गिनानै फानदोंनो सोरजिनाय पापड़ा गोथावथार संख्रियाबो मोजां नांखानाय ना किसुमान पापड़ दानि पापड़फोरा संख्रि गोबाब जाजोब्बाय दे नङा मायबा जि खारै गोबाब जायो 20 ताकानिफ्राय जागोन पापड़ाबो मोना गोबाब मारैबाखा बेखौ गोथाव मोनसोदो माबाबो दोङो मस्ला पापड़फ्रा एखे मोनलै जिरा होनाय दाना बुहुत जातनि पापड़ ओंखारबाय न ओंखाम जानोसै नै गाइस जोंनिया रानग्राफ्रा नै ला जोंनिया एबार बयसफोरासो रानदों दहाय जों मावनायनि आं जानो नायासो रले मानो मानांगो गैया दोङो डिउटि नायाखै माथो नायनि नायखानांगौ माखासे नैथि नायखा नैया इउटुबावसो नुगोन नो माथाखौनो माने ओइ निमु काजि दोङो लाना फैखोनो काजि दोङो लाना फै हारसासो नुबाय गारियाव ओइ निमु दोङो ओइ निमु दोङो इयाव लाना फै दैयाव ओइयाव लै इयाव बियो बुजालायबाय नामा हो अख्रां बरिया दे मोननै दुखुन दायो जोंना kadang
Đây guys, जोंनिया न'आव थांनोसै जाखांबाय जाखांबाय नामा नै नै ओइ guys बाय लादो Tata, lama mau apa sana kan nusirku? मानो Wah, dana lah. दे थांसै बाय जोंना गारिया एस्ट्रा ज'दों नालाय ओमफ्राय दा थांदों जोंनिया गंसे गारि थांबाय नामा भिडिअखौनो बारा मोजां लानो हायासै आं लोगोफोर ओमफ्राय दा थांबाय थानोसै न'आव बाय guys Ini pray, yo buklay hang baru